हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा जोबोर मोजांसिमाहाय आपडेट होबाय बेनो जाबाय नोंथांमोननि आपकामिं साख्रि बेनो जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 थाबैनो नोंथांमोना साख्रि मोनथारसिगोन आरो गोदान गोदान डिपार्टमेन्टआव नोंथांमोना एलिजिबल जासिगोन दा बावैनो आरो लोगोसे एग्जाम जानो थांगासिनो दङ देन बेनिफ्राय सिमाहाय मानो इन्टारभिउ लानो होखो थाबैनो बेनि सायाव डिसकास खालामगोन आरो लोगोसे जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान जब फैयोब्ला नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव थाबैनो आपडेट मोननाय बायदि दा लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 ग्रेड 4 नि साख्रिनि आपडेट दा लोगोफोर जायफ्रा दाखालि नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि एग्जाम होबाय बेनिफ्राय रिजाल्ट मोनबाय बेनि सायाव नोंथांमोना गोबां भाइभा टेस्टखौ नेगासिनो दङ दा फाइनालि नोंथांमोना मोनथारसिगोन डिसेम्बर जानाय लोगो लोगो आपडेट फैबाय नोंथांमोना डिसेम्बर जानाय लोगो लोगो भाइभा टेस्ट जासिगोन आरो दा बावै नोंथांमोना नैबे सेबानि वेबसाइटआव मोनसे अफिशियेल नटिस मोननो हागौ आरो जेब्ला नटिसआ फैयो नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन बेनो जाबाय भाइभा टेस्टनि थाखाय लोगोफोर बे आपडेटखौ सोर होदों बबेयाव होदों सिमा मानो बिथोन होखो अर्डार होखो आरो माबादि रिभिउ खालामखो बेनि सायाव जों आपडेटखौ नायनोसै भिडिअ गोबाव खालामलिया लोगोफोर बेयाव बिथां सिमा आपडेट होदों बेनो जाबाय टुडे आई मेट विथ द सिनियर अफिशियल्स अफ द स्टेट गभर्नमेंट होनना बुंदों बेयाव एटसेट्रा एटसेट्रा देन बेनिफ्राय फर द पोस्ट अफ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेनो जाबाय 4 आरो क्लास 3 बे होननाय लोगो लोगो जों मिथिगौमोन एडिआरआव बुंदोंमोन जे क्लास 3 आरो क्लास 4 होननाय लोगो लोगो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 देन बेनिफ्राय भाइभा टेस्टआव नोंथांमोना माखासे मेटेरियल्स नांगौ जायो मेन पावार नांगौ जायो हमना ला बबेयाव लागोन मा खालामगोन मा खालामा बेफोरखौ गासैखौबो स्मुथलि दायो जगार खालामना होबाय आरो आपकामिं नोंथांमोननि भाइभा टेस्टआ जाथारसिगोन आरो लोगोसे बेवहाय माखासे सिनियर अफिसार्सफोर दङ बिथांमोनखौ लानानै गोबां बेयाव सावरायलायनाय जाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि गोदान जेरै जब्स जेरै फिडिसिएल फरेस्ट आरो लोगोसे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टसआव बेनि सायावबो डिसकास खालामबाय देन बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे जानो गोनां इन्टारभिउआ मोजाङै जानांगौ आरो कन्डाक्ट खालामनांसिगौ होननानै बिथांमोना बेयाव सावरायलायनाय जादों रिभिउ जादों देन बेनिफ्राय नोंथांमोननि जायखिजाया डिसेम्बरावनो जागोन एग्जाम्स जेरै डिएचएसनि एग्जामाबो जानाय फैगासिनो दङ डिएचएसनिया देन बेनिफ्राय लोगोफोर एफिडिसिएलनि ओंखारनांगौ दङ फरेस्टनि ओंखारनांगौ दङ बेनिफ्राय नोंथांमोननि एडिआरइ एग्जामनि भाइभा टेस्टआ 100% डिसेम्बराव जागोन नोंथांमोना बयबो रेडि जादो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 लानानै लोगोसे ड्राइभारखौबो लानानै बेयाव नोंथांमोना थाबैनो अफिशियेल नटिस मोनथारसिगोन आरो जेब्ला अफिशियेल नटिस मोनगोन आं नोंथांमोननो लोगोसे आपडेटखौ लाना फैगोन